थांदों जाहैदों आरसाबारिनिफ्राय ओमफ्राय बियो आं फन खालामनानै सोंहरदों आरो नों अहाय थांनो होननानै ओमफ्राय आङो जन्दिस सुनोसो फैदों आं सानदों बे लननि फैसा बख'नो थांदों नामा बेबायदि सानदों आरोखि आंनि गोसोआव ओमफ्राय दाना फन हरबाय गावनो दसे उनाव 10:30 बायदि टाइमाव जन्दिस जाजाग्राया न'आव गैयानो दा हस्पिटालावसो दंहैयो बेखौ हस्पिटालनिफ्राय लाबोबासो आं सुनानै थांसिगोन आं 2टा 2:30 सौहैसिगोन होननानै बुंहरबाय आरोखि ओमफ्राय दे 2टा 2:30 सौहैबालाय फैदो थाब फैनो नाजा होनना बुंहरबाय आरोखि आङो ओमफ्राय बिदिनो नेबाय आङो बल खेला नायनो थांबाय बिदिनो 2टा 2:30 आं बल खेला नायनो थांबाय आरोखि खिबाजानि मोनानानैबो सौफैनो हागौ दा गाव फैथोंसैबो होननानै ओमफ्राय जेब्लानाखि बल खेलानिफ्राय न' फारसे फैफिनो आङो न' फारसे फैफिननायाव आङो थिग सौफैदों 6टासो टाइमाव न'आव ओमफ्राय न'नि लाइटआथ' खोमसिजोब आया आंना बुरिया न'आव फैयाखै नामा होनबाय आरोखि आङो माथो बियो 2टा 2:30 सौफैनो होनदोंमोन होनबाय सानबाय आरोखि आं गोसोआव ओमफ्राय फन बुबाय आङो फना सुइस अफ बे सुइस अफआनो सुइस अफ दिनैसिम सुइस अफ बेबायदि आरोखि ओमफ्राय बियोदि बुंलांदों स्टिकआव आङो जन्दिस सुनो आङो रुवाथि थानो थांनोसै ओमफ्राय आंखौ दा नागिरसै नोंनि लामाया नों थाबायदो आंनि लामाखौ आं थाबायनोसै होननानै बुंलांबाय आरोखि न'खराव जेबो उसुबिदा गैया नांलाय खमलायबो गैखाया आरोखि थारमाने आंबो बुंहरखाबाय बेखौ नोङो गोसोबायदि फैफिननो हागोन होननानै सासे मानसिया फेसबुकाव हगारना होदों नालाय नों गोसोबायदि फैफिन आं नोंखौ जेबोबो खालामाखै जेबोबो सानाखै गामिनि मानसियाबो जेबो सानाखै नोङो गोसोबायदि फैफिन मिलायनानै जाफैफिन आरो फिसालायाबो दिनैसिम सानैबो आं जेसे गोबावसिम थादों ओंखाम जायाल'सिनो फिसालाफ्राबो जेसेसिम आंजोंनो समान थाफानानै दं दा 6 दिनसै जों दा ओंखाम ओंख्रि जायो फिसाफ्राबो बिमा फैयाबानो ओंखामखौ जाया आं बाबा होननानै बुङो आं बिनि थाखायनो दा अननानै जाहाथे फैफिनो फिसाफोरनि मोखांखौ नायनानै जाहाथे आंनि मोखांखौ नायनानै इसोरनि मोखांखौ नायनानै फैफिनो जेबो उसुबिदा गैया नाजावनानै लागोन गोसोबायदि जायनि फलाव जुलि जानाया जोनोमाव खेबसेल' गोथार जुलि हाबा लादों जोङो खय बोसोर जाखो जुलि जानानै दा 11 बोसोर रानिं हाबनानै दं दा नोंथांनि बिसिया जे नोंखौहाय बेबायदि खस्थ'खा फैसा थाखा लानानै थांजोबबाय आंहा दा खरसा जानो थाइसेबो गैया माइरंबो न'खराव थाइसेबो गैया आं फिसाफोरखौबो एखमबा मालायनाव थाइसे थाइनै बिनानैसो साहा बायदिसिना लोंहोलाबायो आंनाव बेसेबां थाखा दंमोन आं न'आव दोनोमोन मानि बेगावनो बे फैसाखौबो दिनै लानानै थांबाय बे गावनि मोनबेसे डकुमेन्टस दं बेखौबो लानानै थांजोब्बाय सानबेसे जाखो थांनानै बियो समबाराव थांदों नालाय दिनै बुधबार बियो सानथाम जाबायना दिनैजों आरो जेनेबा गामिनि रायजो राजाफ्रा आंनि हिन्जावखौ नुयोबा लिंनानै लाबोथों जाहाथे हमनानै लानानै फैथों आंनिसिम गथायफैथों आरो आं कन्टेक्ट नाम्बार होखानाय दं बे कन्टेक्ट नाम्बाराव जेरावखि लोगो मोना बे कन्टेक्ट नाम्बाराव बुनानै आंनो खोन्थाहरनो हागोन आरो गोसोबायदि नाजावगोन आरो दा नोंनि बायदिबा नोंनि हिन्जावा अबे जायगायाव दं बिदिनो दा बियो बुंलांनाय बायदिबा स्टिकआव बुंलांनाय बायदिबा बियो दतमायाव रुवाथि थानो होननानै बुंलांदों नालाय सिगांनिफ्रायनो बुङोमोन आरोखि बे रुवाथि थानो ओमफ्राय बिनि सेकेन्ड बाराव बै बङाइगाव रलिं मिलनि अबेबा खोलाहा बेहायबो रायलायखाबाय रुवाथि थानो होननानै बुंदोंमोन आरोखि बे मोननै जायगा आरोखि बङाइगाव रलिं मिलनि खोला सानजा आरोखि ओमफ्राय मोनसे दतमा दा नोंनि हिन्जावनिसिम मा खावलायहरनो सानो आंनि हिन्जावनिसिम आं बेखौनो खावलायहरनो सानो आंनि हिन्जावा फैफिनथों आंनि मोखांखौ नायनानै आरो फिसा सानैनि मोखांखौ नायनानै जोङो रुजु रुमु संसारखौ थैजासिम जालांनांगौ गोसोबायदि फैफिनदों आङो जेबो दाय दुखुना सानाखै आङो बेखौ रागबो जोङाखै गोसोबायदि फैफिन आरो फैनो लाजिथारोबा आंखौ ससे लामानिफ्राय लिंहरनानै आंखौ लांफै होननानै बुंहरदों गोसोबायदि आं लायगोन बजबनानै लांफैगोन आरो जोंनिथ' गामिया 1 नम्बर सामुदिसा ओमफ्राय जानायाथ' गथना जेबो जायाखैमोन हिन्जावा दाखाल समबाराव
एकाउन्ट खुलिनो होननानै फैदोंमोन बे समावनो मानसिया गैया गोमानानै दङ दा बे मानसिखौ नागिरदोंमोन आरो ओमफ्राय आंथ' मैगंसो नागिरनो थांदोंमोन बे समावनो बियो एकाउन्ट खुलिनो होननानै फैदोंमोन बे एकाउन्ट खुलिनो फैनायावनो बियो मानसिया गोमानानै दङ दा सोरबाफोर बबेबाफोर लोगो मोनोब्ला इसोरसो हेफाजाब होनो हागोन 5 बोसोर अनुमान 5 बोसोर जाबायमोन ओमफ्राय जोंहा फिसाला दङ सासे 4 बोसोरनि बेखौ खांनो थाखाय रावबो गैया दा बिसिनि मुङा रिता नार्जारि बिनि थागिबिया फुराना गावनि बिमा बिफानि न'आ कुसुं दैसामोन न'खरावथ' जेबो प्रब्लेम गैया आंथ' जेबो मोनथियानो मानि थाखाय थांदों जेबोथ' प्रब्लेम जायाखै आंथ' बेखौ रायाखैबो बुवाखैबो दिनैसिमाव बेयो जिथु गाव गोसो जानानै फैफिनोब्ला आं बेखौ रायलायनायनि गेजेरजों आं बोजबफिनगोन आरो बुलाय सोलायनि जेबो माबा गैया आंनि आन्दाजावथ' खामानि मावनो थांदों होनदों दा बबेया सैथो बेखौ जेबो बुंनो हाया आरो आं बेखौ सोरबाफोर नुयोब्ला रायजो राजानि सिगाङाव बजबना लाखिनो होननानै आं सानदों आरो